मानगोनां मुस्लिमा लीला बसुमतारी बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। दुलाराय बर' फरायसा आफादजों साबसिन फोरोंगिरि सायख'जानाय खरगेश्वर बसुमतारी बिथाङाबो दंफैयो। बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आं बे समाव गुरै खावलायदों। बारग' गाहाय फोरोंगिरि मानगोनां मतिलाल बसुमतारी। दिनै बे सापागुरि कक्लाबारि बे ओनसोलनि चौधुरीपारायाव जोंनि सासे गेदेमा सुबुं जायखौ जों मुगानि आगदारि जों बिमुं दोनदों बानेश्वर बसुमतारीनि जोनोम सानखौ बान्थायावबो नुनो मोनदों। नोंथांमोना मिथिगोन जे अल आसाम ब्रह्म धर्मनि जिथुनिखि बान्था आसाम गभर्नमेन्टआ होयो बोसोरे बोसोरे होयो बावहाय स्टार्टिं पइन्टआवनो माने डक्टर प्रमोद भट्टाचार्य बेनि उनाव सत्येन गस्वामी आरो दाख्लै नैबे सत्राधिकार महन्त्रनो होनाय जादों। जोंनि बर'फ्रासो माने जायफोर कन्ट्रिबिउसन होदों बिथांमोना मोनाखै आरो जोङो बे भारत सरकारनि